Hello logoफोर नै आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो स्वागत खालामबाय बा नै मेवाइजों नैबे अमा बिखा मेजेम मोदोम गासिबो लगायजोबबाय आरोना ओमफ्राय ओरैनो सामब्राम बानलु ज' दंखायो देनोसै ओमफ्राय सारायाबो रेडि दुंबायानो नायलांदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ साराय दुंबाय एबार हरनोसै बारा होफब खालामा आंखौ सापर्ट होनो थाखाय थेंकिउ बेनो सोरबा गोदान नायफैबाय सापर्ट खालाम अननानै आं बिदिनो नाजाबाय थागोन साबसिन जानो एबार हरनोसै हालदै जिरा संख्रि लोगोफोर पास जानायनि मिस्टि एसएसएलसिनि पास जानायनि मिस्टि अमाखौ नै बोखांबाय एबार मेवाइ हरनोसै मेवाइखौ आङो रुनानै लाग्रोदोंमोन नै बिलाय रुनानै लादों ओमफ्राय नै बेखौ हरनोसै एबार अमाखौ एवनायनि फेंफोना जाबाय बियो आरो मोजां मोनदोंबा प्लिज लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय सोर माबा लायदों सखा मुरि लायदों सामब्राम होखानोसै सामब्राम हरखांबाय बेनिफ्राय बेखौ हरनोसै जिरा संख्रि हालदै मिट मस्ला एसे होबाय ओमफ्राय दसे खोबबावसैलाय ना हमनोसैलाय दै एसे होनोसै गुरै जानायनि दैया रानबाय दैया रानबाय बियो दै रानबाय एबार होनोसै अमा
अमा गेलेबाय थाला माबायदि नुदों दहायनो एसे देनाय होनोसै एसे एरबावसै बेनिफ्राय खोबहाबबाय दै होबावसै So guys, आंना नै मोनबायानो थावसो आरोना दै नङा मोनबायानो नै मोनालायबाय नालाय खोमसि जाबोलायबाय नै मोनाबोगौआनो बस रात होने वाला है नै मोनबाय बिदिब्ला आङो भिडिअखौ एसे दोनथ'नाय जानोसै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर प्लिज शेयर खालामदो हाजासे लोगोफोर आरो आंखौ सापर्ट होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच बेबायदिनो सापर्ट होबाय था भिडिअखौ मोजां होनो नाजागोन नायनोसै बिदिबा बाय बाय लाभ इउ